दावराव देख्रेब सारमोनानो दिनै बुंदों डिफेन्सखौ एखे फेजेननांगौ जोंनि मानसिया होनाङा सोर जोंनि मानसि बेलाय MLA जानो थाखाय गावनि सैथो बाथ्राखौ आन्दोआव लाखुमानो गोनां जानाया बेसेबां बर' हारिनि थाखाय गनायथावना रायजो राजाफोरनिफ्राय मोनथिनो मोननाय मथे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लायैनि सिगां दिपेन बर' सारा सरखारि फोरोंगिरि गोख्रों फोरोंगिरि मावबोदोंमोन होननानै खोनानो मोनो देरहायोबा MLA जायैनि सिगां अबेबा सैथो बाथ्राखौ आन्दोआव दोननानै आरो देरहाखांनायनि उनाव मा बाथ्राखौ थगायगोन भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां सासे फंबाया ITBP आव साख्रि मोनदों नागालेण्डनि डिमापुराव बे इन्टारभिउ होनानै आरो एसे उनथारावसो आरो सासे फंबाया आसाम पुलिसाव साख्रि मोनदों मोनसे सारियालि दङ राइटथिं थाङोना लेफ्टथिं थाङोना सिगांथिं थाङोना बेकथिं थांगोन खिन्थु फाइनालि आं डिसिसन लाबाय जे समा बेनो जे आङो गोथों लामाजों थांनांगौ दा बेखायनो माब्लाबाफोर मेंनाय मोनो नामा सार डेफिनेटलि लेखा फरायबाय माने इउनिभार्सिटि पास खालामबाय खिन्थु बिमा बिफाया जोबोद हाजिरा मावनानै आंखौ फरायहोदों बेबायदि मोनसे थासारियाव आं जिहेतु फिसाला गिदिर आंनि फंबाय सानैया बै समाव साख्रि मोनाखैमोन उननि समाव सासे फंबाया ITBP आव साख्रि मोनदों नागालेण्डनि डिमापुराव बे इन्टारभिउ होनानै आरो एसे उनथारावसो आरो सासे फंबाया आसाम पुलिसाव साख्रि मोनदों दा बेखायनो न'आव जानो लोंनो दिगदार जाबाय खामानि मावग्रा आइ आफायाबो बैसो जाबाय बेबायदि गोबां थासारिखौ नुनानै आं बुंबाय जे आं दावराव देख्रेब सारमोनानो दिनै बुंदों डिफेन्सखौ एखे फेजेननांगौ जोंनि मानसिया होनाङा सोर जोंनि मानसि बेलाय बयबो जोंनि भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय गावनि सैथो बाथ्राखौ MLA जानो थाखाय आन्दोआव दोनखुमानो गोनां जानाया बेसेबां लाजिथावना जोंनि खोनानो मोननाय मथे रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोननाय मथे दिपेन बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोम गावनि बिबानखौ बजबैनि सिगां बा आजावैनि सिगां सासे फोरोंगिरि होननानै जों खोनादोंमोन बा प्राइभेट फोरोंगिरि नङा सरखारि फोरोंगिरि साख्रि मोनदोंमोन होननानै जों खोनानो मोनदों गावनि सरखारि फोरोंगिरिखौ नागारनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोम बिबानखौ लानानै जोंनि बर' हारिनि थाखाय गावनि रोंगौथिखौ लानानै जोबोद बर' हारिनि थाखाय खस्थ' लाबोदोंमोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे दिनैनि समाव MLA जानो थाखाय गावनि माखासे जारिमिनफोरखौ आन्दोआव दोननानै गावनि असे फंबायनि साख्रिखौ फोरमायदों बे जोबोद बाख्नायथाव नाथाय रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय बा जोंनि खोनानो मोननाय मथे दिपेन बर' सारा गावनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान आजावैनि सिगां बा लायैनि सिगां सासे सरखारि फोरोंगिरिमोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे बेसेबां सैथो रायजो राजाफ्रा स्पष्ट बुजिगोन बा खोनादों जानो हागौ सरखारि साख्रि मावो होननाया बेसेबां सैथो रायजो राजाफ्रा स्पष्ट मोनथिदों जानो हागौ